गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा हाजिरा मावनानै मोननाय रांजोंनो ओनसोलनि लामाखौ खोनानै लानो गोनां जादों। गोबां बोसोर जानायनि उनावबो बे ओनसोलनि लामाया सरखारजों गनायजायाखै होननानै रायजो राजाफोरा दुखुजों फोरमायना होदों। इलेक्सन समावल' फैनानै रायजोफोरनिफ्राय भट बिनो फैयो आरो लामानि खोथाखौ बुङोब्ला उनाव गासैबो जाजोबगोन होननानैल' बुङो। जेब्ला इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव लामानि सोमोन्दै रायजोफोरा खौरां लाहैनो थाङोब्ला बहानिफ्राय फैनाय होनो आरो बे लामानि सोमोन्दै जेबोखौनो खामानि मावनो आवगाया होननानै रायजोफोरा फोरमायना होदों। दैज्लां समाव बे ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलायनि थाखाय गोबां खस्थ' जायो आरो गासै लामाफोरानो दैजों लोमजोबो। सरकारा इलेक्सननि समाव गनायथि होनाय बादि लामाखौ जागोन होननानै आसा खालामबाय थानायावनो गोबां बोसोर बारलांबाय, नाथाय लामाया दासिमबो जायाखै। बेनिखायनो बे ओनसोलनि रायजोफोरा गासैबो ज' जानानै 35 घर नखरफोरा सोरबा हाजिरा मावनानै मोननाय रांखौ नखरसेयाव 1000 राङै खांनानै लामाखौ खोनानै लायो। बेनिखायनो दुखुथिया रायजो राजाफोरा सरखारनिफ्राय मदद बिनानै लामाखौ मोजाङै खोनानै होनांगौनि दाबि खालामदों। बिजनी दख'रा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारिया मैया हरखाबै रुंसारि जाबाय। चिरां जिल्ला बिजनी मंगलियान ओनसोलनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि थागिबि गबिन्द बसुमतारिया मैया फुंनि समाव जोबथा हां बोयो। बिथाङा नावदुबा गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावबोदोंमोन आरो बिजनी एबसुनि गाहाय नेहाथारि महरै 2003 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइसिम बर' हारिनि थाखाय हाबा मावबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बिजनी दख'रा एबसुजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि रिपन बरा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनांगौनि दाबि खालामदों। टिएमसि दोलोनि दैदेनगिरि रिपन बरा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै गथ'सा जुलि जानायनि सायाव पक्स' आयेन बाहायनायखौ लानानै सोंथि खालामनायनि उनाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनांगौ होननानै बुंदों। रिपन बरा बिथाङा उन्दै बैसोआव जुलि खालामनाय केसखौ लानानै हमनाय दायनिगिरिफोरनि सायाव आयेननि बेरेखायै पक्स' आयेनखौ बाहायदों होननानै दाय जाबसिनना होदों। बेजों लोगोसे उन्दै बैसोआव जुलि खालामनाय केसजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ हमनानै पक्स' आयेनखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनायाव बाहायदों होननानै रिपन बरा बिथाङा दाय जाबसिननानै होबावदों। रिपन बराया बे बाथ्राखौ मैया गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंनानै बुंदोंमोन। गिबि मन्थ्रिया गावनि गोरोन्थिखौ आजावनानै लाना गावनि बिबानखौ एंगारनांगौ आरो जिउ फोजोबना लानाय माखासे सुबुंफोरनि दायनिगिरि होननानै टिएमसि दोलोनि दैदेनगिरि रिपन बराया बुंबावदों। बे जिउ फोजोबना लानाय सुबुंफोरनि नखरफोरनि बिबानखौ सोर आजावनानै लागोन होननानै रिपन बराया गिबि मन्थ्रिनिसिम गोख्रों सोंथि खालामदों। गिबि मन्थ्रिया बे गासैबो जाथायनि थाखाय निमाहा बिनांगौ होननानै रिपन बरा बिथाङा बुंबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 फेब्रुआरिनिफ्राय गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि सायाव दासिमाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय 4000सो सुबुंफोरखौ हमनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि दिगबै पुलिस थानानि सिङाव थानाय बगाफानियाव मैया फुंनि समाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ आयेन बेरेखायै सरखारनि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारनाय हाबाफारि लानानै लावथि बुनानै होस्रांनायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिखांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायाव गोबां सुबुंफोरा जखम जादों, जेराव दिगबै पुलिसआ बे जाथायखौ लानानै मोनसे फिननाय होदों। दिगबै पुलिस थानानि गाहाय दैदेनगिरि एबा अ.सि. देबाजयती दत्तआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होदों दि थागिबि सुबुंफोरखौ लावथिजों गाग्लोबनाय जायाखै, नाथाय बिसोरनि सरखारि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारनायाव हेंथा होनो नाजानायनि थाखाय नारला नारसि खालामनो गोनां जादोंमोन। बे जाथायाव सासेबो सुबुङा जखम जायाखै आरो एनएफआरआ बगाफानि रेलवे स्टेशननिफ्राय माकुम रेलवे स्टेशनसिम आयेननि बेरेखायै हा सेख'नानै लानायखौ होखारनाय हाबाफारिखौ लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे पुलिस मावथिआ लेडु रेलवे स्टेशनसिम बे होखारनाय हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायना होबावदों। एनएफआरनि होखारनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै
गं 200निबो बारा नखरफोरखौ होखारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बुहुमाव इसोरा गासैबो सुबुं माहारिखौ एखेयै सोरजियाखै। सोरखौबा खाना लेंग्रा बबा बायदि सोरजिदों। अब्लाबो थांनानै थानो गोनां जायो दुखु खस्थयै सुबुं माहारिया। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि दैगोदै गामिनि थागिबि कामेस्वर मोसाहारिया जोनोमनिफ्राय आगसि आथिं गैयै जोनोम जानानै दुखु खस्थयै गावनि गोरिब नखरखौ सोलिनो गारला रायदों आरो औवा आरिजों बायदि रोखोमनि आइजें-आइला बानायनानै फानना गावनि नखरखौ दुखु खस्थयै सोलिनांगासिनो। माब्लाबा समाव गावनि बानायनाय आइजें-आइलाफोरा फाननो हायाब्ला रां मोनैनि जाहोनाव सानसेयाव माब्लाबा बोथिसेल' ओंखाम मोनजायो आरो माब्लाबा राननानैबो थानाङो होननानै कामेस्वर मोसाहारिया फोरमायना होदों। बिथाङा फोरमायना होबावदोंदि सरखारनिफ्राय पेन्सनखौबो दानसेयाव 1000 रांल' मोनो आरो बे रांखौबो लायनो गोबां गोजानाव थांनांगौ जायो आरो थांलाय फैलाय गारिनि खरसायावनो गोबां राङा थाबोखायो। बे रांजों फिसा-फिसौखौ जाहोनो फरायहोनो हाया होननानै बिथाङा दुखुजों फोरमायना होदों। बेनिखायनो सरखारखौ खावलायदोंदि बेबादि दुखु खस्थजों खामानि मावनानै जानाय नखरखौ एसेब्लाबो नायहरफिननो थाखाय। लैथो सेराव भेलेन्टाइन डे फालिनो थांनानै सानै कापलखौ दैयाव गबनानै थानाय थासारियाव बिसिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। जाथाया जादों गवानि लैथो सेराव। दैयाव गबनाय हौवाखौ 27 बोसोरनि आरो हिन्जावसाखौ 26 बोसोरनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानैबो उत्तर प्रदेशनि गाजियाबादनि थागिबिमोन आरो मुङा हौवासाना बिबु शर्मा आरो हिन्जावसाना सुप्रिया दुबेमोन होननानै पुलिस मावथिआ फोरमायना होदों। बिसोर सानैबो गवायाव भेलेन्टाइन डे सेलेब्रेट खालामनो थांदोंमोन। बिसोर सानैबो मोनानि जाग्रा आदार जाखांनानै लैथोनि सेराव बेरायहैनो थांदोंमोन होननानै पुलिस मावथिआ फोरमायना होयो। बेनि उनाव बिसोर गिदिंना फैफिनासै आरो बिसोरनि गोथै देहाखौ गवानि पाल'लेम बीचआव गबनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देकाया कक्राझारनि सिलगारायाव हाथाइसालि न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। नाबार्डनि अनसुंथायाव ग्रीन लिफ एनजिअ'नि हेफाजाबजों कक्राझार सहरनिफ्राय सानजा-खोला 18 किल'मिटारसो जानथायाव थानाय मोनसे गोग्लैसोनाय सिलगोरा हाथाइसालियाव गंसे हाथाइसालि न' लुफुंना होनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। हाथाइसालि लुफुंनो लानाय हाथाइसालि न'नि गाहाय खुन्थाखौ मैया कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देकाया बेखेवनानै होयो। सिलगारा हाथाइसालिया ओनसोलनि सुबुंफोरनि बायनाय फाननाय खामानिया सोलिबोदों, नाथाय बेयाव मोनसेबो हाथाइसालिनि न'सा गैयैखाय ग्रीन लिफ एनजिअ'आ नाबार्डनिसिम मोनसे प्रप'जल होनाय लोगो लोगो नाबार्डनि डिडिएम रतन मानिसरामनि हेफाजाबजों बे थांखिखौ मोननो हादों होननानै ग्रीन लिफ एनजिअ' कक्राझारनि आफादगिरि गणकान्त ब्रह्मआ फोरमायनानै होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।